विनार प्राइजआनो जाहैबाय 20,000 रां बेजों लोगोसे गंसे ट्रफी। राजु कुमार मोसाहारि सारखौबो गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय जागोन। हामबायसै। बे समावहाय जोंजोंहाय लोगोसे दङ जाहैबाय जोंनिनो ओनसोलनिनो मेडाम बिना गयारि, बिथांखौबो गसंनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथाङा सेन्ट्रेल UPPL पेरेन्ट कमिटिनि सेक्रेटारि, बिथांखौबो हामबायनो गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय। मोनसे फुटबल जगताव जोङो मोनसे अंश आरो दिनै आसाम फुटबलाव आङो फैनानै दिनै स्टेट लेभेलाव जोङो आन्डार 13, आन्डार 15, आन्डार 17 लिग खुंदों, जायनि थाखाय जोंनि आसामनि क्लाबा नेशनेल लेभेलाव गेलेहैनो थाखाय सुबिदाखौ मोनदों। जोङो दिनै आसामाव खुंफेराखै, जोङो वुमेन प्रिमियार लिग खुंदों, जायनि थाखाय क'क्राझारनि मोनसे टीमा नेशनेल लेभेलाव इन्डियान वुमेन लिग 2 गेलेनो मोनदों। आसामाव आसामनिफ्राय आई लिग गेलेफेरनो मोनाखैमोन, जोङो आसाम स्टेट प्रिमियार लिग खुंदों, जायनि थाखाय कार्बि आंलंनिफ्राय मोनसे टीमा आई लिग बे बोसोराव गेलेगोन। बिनि सिगां जोंनि चिरांनिनो टीम इउनाइटेड चिरां दुवार FC आई लिग 2 गेलेखांबाय। दा जोङो बेफोरबायदिनो बे बोरमा अमानि खेलाफोरखौ गारनानै नैबेफोर स्ट्राक्चारनाखि गेमफोर बेफोरखौ गेलेनानै स्टेट आरो नेशनेल लेभेलाव जोङो जायगा मोननो थाखाय नारा नाथा नाजानांगौ। दिनै जायफोरहा गोसो होदों, दिनै कामान्ड' मोनदों, मिथिंगाबोन मोनदों, अर्जुन मार्डिया नोङो रेलवेआव सेलेक्ट जानानै दङ, आर्मियाव खामानि मावनानै दङ। जोङो जुदि नांथाब नाजायोबा, जोङो जुदि फकास होनानै जुदि गावनि गेलेनायखौ जोङो लांबाय थायोबा, जोङो सानसे नङा सानसे बैसोर बायदि जाहैनो हागोन आरो साक्सेसखौ जोङो मोखाङावनो नुबाय आरो बेखौ जोङो गेरेन्टेड होननानै बुंनो हायो। आङो आरो बारा गोबाव बिबुंथि लाखिला, जोंहा टाइमा जोबोद खम जाबाय। आङो मोननैबो टीमनो आंनिफ्राय बेस्ट उइसेस जासिदों, जाहाथे स्पर्ट्समेनशिप स्पिरिटखौ दोननानै खेलाखौ गेलेयो। आरो आङो बे ओनसोलनि आरो दैमालु इउनिट एबसुनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गाहाम हामलायनाय जासिदों आरो आङो साबायखर जासिदों आंखौ नैबेहाय सफैनानै नैबेहाय फैनानै मोनसे नोंथांमोननि गेजेराव फंसे फंनैसोबाबो बिबुंथि लाखिनायनि मोनसे सुजुग होनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ। मोनसे बारा मोजां मोननायखौ लानायजों लोगोसे प्लेयार बिथांमोनखौ थुलुंगा होनाय, बेजों बे ओनसोलनि थुलुंगा होनाय बे मोनसे जादों। बिनि थाखाय बे ओनसोलनि गासै बिथांमोन इउनिटनि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो बे ओनसोलनिफ्राय आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों, नैबे आमेरिका ओनसोलनिफ्रायनो थांनाय बोसोराव जा गेवलां मोसाहारि बिथाङा कंकेश्वर नार्जारि एवार्ड BTC सरकारनिफ्राय 1 लाख रां अनसुंथाइ मोनलायनाय बे जानो हाबाय। बे हिसाबै गेवलांबादि आरोबाव गोबां प्लेयारफोर बे ओनसोलाव नुजाबावनांगोन, फैनांगोन आरो बे ओनसोलखौ मोनसे मुंदांखा खालामनांगोन। आं गोबां बाथ्रा बुंनो सानला, मोननैबो टीमनि गेलेगिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बिथाङा आमथेखानि बरबेल गामिनि आरो बेजों लोगोसे बिदांस्रि बसुमतारी, बिथाङाबो जोंनि आमथेखानिनो, बिथाङाबो अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपनि ब्रन्ज मेडेलिस्ट। आरो बेजों लोगोसे आगोल बसुमतारी, बिथाङाबो अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपनि ब्रन्ज मेडेलिस्ट। आरो सासे दंबावो जोंहा जुनियर बसुमतारी, बिथाङाबो अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट बक्सिं चेम्पियनशिपनि ब्रन्ज मेडेलिस्ट। दा बिथांमोनखौ आर'नाइ सोनो थाखाय आङो जोंजोंनो लेंहरजानाय आलासि सारमोनखौ आङो बे समाव बे समाव जोङो खेलाखौ स्टार्ट खालामनो सिगांबाय, बेनिखायनो रेफारि बिथांमोनखौ खेलाखौ स्टार्ट खालामनो थाखाय आरो जोंनि आलासि सारमोनखौ
कमिटिनि जानानै खावलायदों अन्नानै नेटजों रावबो टाच जाया जाहाथे उसुबिदा जाया। खेलाया जागायबाय नै दा खेलाया क'क्राझार गल एफसि जों बिजनी हाथरखि एफसि फाइनाल खेला। मोन्नैबो टीमनिसिम कमिटिनिफ्राय साबायखर बावदों। दा बेनि गेजेराव मोन्नैबो टीमनि दिनैनि जेनाखि गेलेनाय बे गेलेनायाव बयनिख्रुइबो साबसिन गेलेगिरि हिसाबै जोङो बेवहाय मोननो हादों। बे बयनिख्रुइबो साबसिन गेलेगिरिनि मुङानो जाहैबाय अमित ठाकुरिया जार्सि नम्बर 10 हाथरखि एफसि। बिथाङा फैनानै बे प्राइजखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायबाय। बे प्राइजखौ हरनो थाखाय जोंनि सेन्ट्रेल पेरेन्ट बडिनि सेक्रेटारि बिना गयारि मेडामखौ बे समाव बेस्ट प्लेयारनि बान्थाखौ हरनो खावलायनाय जाबाय। बेस्ट प्लेयार बियो दायो बेयो जादों जाहैबाय बिजनी हाथरखि एफसिनिफ्राय बेस्ट प्लेयार हिसाबैहाय मोननाय जाहैबाय। दा बिथांमोना 5 गल सोदों गरबा। ओमफ्राय बेजों लोगोसे जिथुनाखि बिथांमोना जेननायनि प्राइजखौहाय आजावबाय आरोना नायनानै लादो। बिथांमोनाबो बिराद मोजां गेलेदोंमोन। बिथांमोना बेबायदिनो 3 गल सोनो हादों। ओमफ्राय जायफ्रा विनार जानानै थांदों बिथांमोना 5 गल सोदों आरो मथा मथि 2 गलावहाय डिफारेन्स थाहैबाय आरो दा बेबायदि आरोखि। दा बिथांमोना गावबा गावनि चेकफोरखौ लाबाय आरोखि। गाहाय नेहाथारि डक्टर संग्राम ब्रह्म सारखौ आङो बे समाव बान्थाखौ गथायनो खावलायदों। विनार प्राइजआनो जाहैबाय 20,000 रां, बेजों लोगोसे गंसे ट्रफि। दा बिसोरनो जाहैबाय बिजनी हाथरखि एफसि। दा बिथांमोना जिथुनाखि देरहानाय प्राइज बेखौ मोननो हाबाय आरो।